हेलो फ्रेंड्स बरायबाय mybodotech चेनेलनि गेजेरजों नोंथांमोनखौ बयखौबो दायो बे समाव नोंथांमोननो शेयार खालामगोन बे भिडिअनि गेजेरजों जोङो गोदान पेन कार्ड जों माबोरै दिहुननानै लाफिननो एबा पेन कार्डआ गोजाम जाबाय एबा डैमेज जाबाय गाज्रि जाबाय एबा गोमानानै थांबाय अब्ला नोंथाङा मा खालामनो नोंथाङा जेबो जिंगा सिनांगौ गैया पेन कार्डखौ जों गोदानै मोनफिननो हायो गावनि मबाइलजोंनो अनलाइन खालामनानै एबा पेन कार्ड रिप्रिन्ट खालामनानै जों लानो हायो आरोना नोंथांनि पेन कार्डखौ जिरक्स कपि थालांदोंब्लानो नोंथाङा बेखौ रिप्रिन्ट खालामनानै गोदानै नोंथाङा पेन कार्डखौ मोनफिननो हानाय जायो आरो आधार कार्डजों जों बयनिबो पेन कार्डआनो लिंक जानानै थाखाबाय बेनि थाखायनो जों बेखौ गोदानै रिप्रिन्ट खालामनानै लानो हायो आधार कार्ड नाम्बार लोगोसे जोङो नांफागोन बेखौ जोङो अनलाइननि गेजेरजों रिप्रिन्ट खालामनानै पस्टनि गेजेरजों मोननो हानाय जागोन बेवहाय 50 थाखासो जोङो पेमेन्ट खालामनांगौ जायो अनलाइन पेमेन्ट बेनिफ्राय जोङो अफलाइन जोङो फर्म फिलआप खालामनांगौब्ला एबा अफलाइननि गेजेरजों खालामबा जों गोबां रां नांगोन 900 बेनिफ्राय बांसिन रां नांगोन बेनिफ्राय जोङो बेनिखायनो जों अनलाइननि गेजेरजों गावनि आखायावनो एबा मबाइलजोंनो जों मोननो हायो मोननै जोङो मोननो हानाय जायो मोनसे जाहैबाय इ पेन कार्ड मोनगोन जोङो इ पेन कार्ड इ फान बेनिफ्राय मोनसे जाहैबाय हार्ड जेनेबा स्मार्ट कार्ड हिसाबै नोंथाङा बेखौ पोस्टआव मोनगोन आरोना प्रसेसा साक्सेस जानायनि लोगो लोगो नोंथाङा पेमेन्ट दानखांनानै इ पेन कार्डखौ मोननो हागोन आरोना आधा घन्टासो एबा 1 घन्टासोनि उनावनो नोंथाङा नोंथांनि इमेलजों मोननो हानाय जागोन ओमफ्राय नोंथाङा नोंथांनि स्मार्ट कार्ड पेन कार्डखौ 1 वीक आफ्टार बा मास मोनसेबो जानो हागौ नोंथाङा पस्टनि गेजेरजों मोननो हानाय जागोन नाथाय नोंथाङा गिबियाव मिथिनानै लानांगोन पान कार्डआ जोंहा मोननै क्वालिटि थानाय जायो बेयो जाहैबाय ब्रेन्ड हिसाबै जेनेबा NSDL मोनसेया जाहैबाय UTI ना UTII बिदि आरोना मोननै टाइपनि जायो UTI आरो NSDL बे साइडआ जाहैबाय NSDL साइडआवबो थांनो हायो UTI साइडआवबो नोंथांमोना नोंथांनि पेन कार्डखौ लानानै आरो नोंथाङा उल्था फारसे नोंथाङा जुदि नायोब्ला बेहाय नुनो मोनो इनकाम टेक्स फान्ड सार्भिस UTI बेनि उनावहाय NSDL बा NSDL कम्पानि बेहाय नोंथांनि पेन कार्डआव नुनो मोनगोन बेनिफ्राय UTI बा UTI कम्पानिनि नोंथाङा नोंथांनि पेन कार्डआव नुनो मोनगोन बेखौ नायनानै नोंथाङा नोंथांनि पेन कार्डनि जा ब्रेन्ड बेनि लिंकआव थांनानै नोंथाङा बेखौ एप्लाइ खालामनो हागोन अब्ला जोङो जायखिजाया मोनसे क्रम ब्राउजार लानोसै जोङो सावरायलांबाय थागोन बेनि भिडिअनि प्रोसेसजों जोबजासे नोंथांमोनहा बुजिनानै मोनगोन बेनिखायनो भिडिअखौ जोबजासे नाय अब्लानो नोंथांमोनहा रोंगोन जेबो कनफिउस गैयाजासे बेनिखायनो खावलायबाय लोगोसे चेनेलाव गोदानबा नोंथाङा चेनेलखौ साबस्क्राइब खालाम हाजासे शेयार खालाम जाहाथे बयबो बुजिनानै मोनो आरो गावनि मबाइलजों बानायनानै लानो हानाय जानाय बायदि अब्ला जायखिजाया मोनसे ब्राउजार लादो बेनिफ्राय नोंथाङा बेवहाय टाइप खालामदो पान कार्ड रिप्रिन्ट बा फान रिप्रिन्ट खालामदो आरोना जोङो बेबायदि टाइप खालामनानै जोङो दायो बेबायदि मोनसे इन्टारफेस मोनबाय बेवहाय जोङो नुनो मोनदों मोनसेया जाहैबाय NSDL मोनसेया जाहैबाय गाहायाव रिप्रिन्ट पान कार्ड UTI बे UTI जाहैबाय दायो आंनिया UTI नालाय जोङो UTI बानायनोसै आङो UTI आव गाहायनियाव बेहाय क्लिक खालामनानै होनोसै आरो दानिया नोंथाङा NSDL बा नोंथांनि कार्डआ बे NSDL गोजौनियाव नोंथाङा बेहाय क्लिक खालामनानै थांनांगोन जोङो UTI बेहाय आं क्लिक खालामबाय दानिया जोङो बेबायदि मोनसे इन्टारफेस मोनगोन आरो फान्ड सार्भिस पर्टेल बेवहाय दानिया गाहायाव नायदो स्क्रल आप खालामनानै बेहाय माखासे टार्म्स कन्डिसनफोरखौ होदों बेनिफ्राय रिप्रिन्ट पान कार्ड बेहाय नुनो मोनदों मोनसे अपसन बेयाव क्लिक खालामबाय क्लिक खालामनानै दानिया जों बेबायदि मोनसे अपसन मोनबाय आरो बेवहाय जोङो मा खालामनांगोन पान नाम्बार आधार कार्ड नाम्बार बेनिफ्राय डेट अफ बार्थ होनांगोन बेनिफ्राय GST नोंथाङा होनो हागोन जोंहाथ' GST गैया जेनेबा बेहाय माखासे गिदिर खामानि मावनाय एबा बिजनेसमेन बिथांमोननि थाखाय GST थायो बिथांमोना होनो हायो बेनिफ्राय खेबसा होदो खेबसानिफ्राय गाहायाव मा खालामनांगौ जोङो साबमिट खालामदो डाटाया गासिबो क्लियार जाजोबोबा साबमिट खालामनांगोन आरो अब्ला जों खालामनोसै नोंथांमोना नायलांबाय थादो बेवहाय गासैखौबो फिलआप खालामखांनायनि उनाव दानिया साबमिट नुनो मोनदों नालाय बेहाय बे साबमिटआव नोंथाङा क्लिक खालामनानै होदो दायो बेबायदि मोनसे गोदान इन्टारफेस मोनबाय लोगोफोर बेहाय आङो डेस्कटप साइडआव होआसै आङो मडखौ मबाइल मडआवनो दोनबाय नोंथांमोनहा बेहाय गिदिर नुनो मोनदों बेहाय जोङो गासै कन्टेक्ट डिटेल्स जोङो बेहाय मोननो थांदों आरोखि बेहाय भेरिफाइ खालामसिगोन जोङो गासिबो कन्टेक्ट डिटेल्सफोरखौ बेहाय अके खालामनानै होदो अके खालामखांनायनि उनाव बेहाय गासैबो नोंथांनि पेन कार्डनि डिटेल्स एबा आधार कार्ड बेहाय लिंक दङ नालाय बेनि गासैबो एड्रेस एबा मबाइल नाम्बार नोंथांनि गासैबो
बेहाय डिटेल्सआ फैगोन आरो गासैबो जिखिनि थानाय बेनि गासैबो डिटेल्सआ फैगोन बेवहाय मबाइल नाम्बार बेवहाय फैबाय बेनिफ्राय गामिनि एड्रेस गासैबो बेहाय फैजोबगोन डिस्ट्रिक्ट केपसा बेहाय नोंथाङा गोदानै होनानै बेखौ मा खालामनांगोन बेहाय मोनसे कनसेन्ट नुनो मोनगोन बेहाय टिक मार्क होनांगोन आरोना बेनिफ्राय नोंथाङा गेट अटिपि आव क्लिक खालामो अब्ला नोंथांनि मबाइलाव अटिपि फैगोन बे अटिपिखौ नोंथांमोना एन्टार खालामनानै भेलिडेट खालामफिननांगोन आरोना बेवहाय आंनिया मोनसे प्रब्लेमबो जानो हागौ आंनि मबाइल नाम्बारा बेहाय दा जेरैबायदि आधार कार्डजों लिंक दङ बे मबाइल नाम्बारा जाहैबाय पेन कार्डआव थानाय सिगांनिया बियो आलादामोन आरोना एयारटेलसोमोन दाथ' जिअ'आसो आधारजों लिंक दङमोन बेवहाय माबा मोनसे प्रब्लेम इसुबो जानोबो हागौ आरो जिखुनु जा नोंथांमोननो दिन्थिगासिनो बानायनानै दायो बे गासैबो इन्टारफेसखौ फिलआप खालामखांनायनि उनाव मोनसे गेट अटिपि अपसन नुनो मोनदों अटिपिखौ आङो लानो थाखाय गेट अटिपि आव क्लिक खालामबाय दायो मबाइलाव अटिपि फैसिगोन बिनिफ्राय इमेल दंमोनबा इमेलावबो थांगोन दायो आंनाव मबाइलाव फैगोन लोगोफोर दायो बेहाय फाइनालि आङो मोनसे प्रब्लेम जामारबाय बेहाय प्रब्लेम इसु जाबाय लोगोफोर माने आधार कार्डआव जा मबाइल नाम्बार दं बे मबाइल नाम्बारा पेन कार्डआव गैया माने पेन कार्डआव थानाय मबाइल नाम्बारामोन एयारटेल नाम्बारमोन दानिया आं आधार कार्डआव होनाय नाम्बारा जाहैबाय जिअ'मोन दा बेफोरबायदि बेलेग बेलेग आधार कार्ड आरो पेन कार्डआव बेलेग मबाइल नाम्बारा बेलेग बेलेग जायोब्ला नोंथांमोना पेन कार्डखौ रिप्रिन्ट खालामनायाव बेबायदि मोनसे प्रब्लेम फैगोन जे अटिपि नोंथांमोना अटिपि लानांगौ सम बे अटिपि लानांगौ समाव नोंथांमोना अटिपिखौ मोननो हानाय नङा माने मेसेजआ हाबनाय नङा आरो अटिपि मेसेज फैयो नालाय दायो आंहा बे नाम्बारखौ एक्टिभआव गैला नालाय नोंथांमोना जुदि एक्टिभआव दङब्ला नोंथांमोना मेसेजखौ मोनगोन आरो मेसेजाव एबा अटिपि फैगोन नालाय बे अटिपिखौ नोंथांमोना मोननो हायोब्लानो बानायनो हागोन बिनि उनाव स्टेपआ दंबावोमोन माने बेवहाय मोनसे अपसन मोनखागौमोन आरोना बे अपसना जाहैबाय नोंथांमोना एप्लिकेसन एप्लाइ खालामनाया एबा साबमिट खालामनाया जे रिसिभ जाबाय एबा एक्सेप्ट जाबाय बेनि मोनसे मेसेज मोनगोन बे मेसेज मोनगोननि थाखाय एबा बे मेसेजआ मबाइल नाम्बाराव हाबगोन आरो इमेलावबो हाबगोन नोंथांमोना इमेलावल' हाबहोनो ना मबाइल नाम्बारावबो हाबहोनो बा मोननैयावबो इमेल आरो मबाइल नाम्बार मोननैयावबो रिसिभ जानायनि मोनसे SMS बेखौ हाबहोनो थाखाय टिक मार्क माने सेलेक्ट खालामनायनि नोंथांमोना अपसन मोनगौमोन आरोना बे अपसना जाहैबाय नोंथांमोना नोंथांनि नांगौ बायदि नायनानै बेखौ सेलेक्ट खालामनांगोन जे मबाइल नाम्बारावल' नोंथांमोना SMS हाबहोनो ना इमेलावबो मबाइल नाम्बारावबो माने बट मोननैयावबो SMS हाबहोनो बेबायदि मोनसे अपसन मोनगौमोन आरोना बे अपसनखौ नोंथांमोना सेलेक्ट खालामदो नोंथांनि नांगौ बायदि बे जेबो मिस्टेक जाया नोंथांमोना सिंगेल मबाइलावल' होफ्लांबाबो बेहाय मिस्टेक जाया बिनि उनाव नोंथांमोना फाइनालि लास्टआव जाहैबाय 50 रुपिस नोंथांमोना पेमेन्ट दाननायनि मोनसे अपसन मोनगोन आरो बे पेमेन्ट दाननायनि अपसनाव नोंथाङा कार्डजों जेनेबा क्रेडिट कार्डजों दानो ना बेंक एकाउन्ट नाम्बारजों खेबसेनो दानो बेफोरबायदि नोंथांमोना बेहाय सेलेक्ट खालामनायनि अपसन मोनगोन नोंथांमोना जुदि डेबिट कार्डजों नोंथांमोना दानोबा एबा क्रेडिट कार्डजों नोंथांमोना दानोबा बेहाय नोंथांमोना बेनि कार्डनि नाम्बार 16 डिजिट आरो बेनिफ्राय मोनसे मोनथाम नाम्बार CCB मोनथाम डिजिट मोनोना मोनथाम नाम्बार बे मोनथाम नाम्बारखौ एन्टार खालामनानै नोंथांमोनहा पेमेन्टखौ दाननो हागोन आरो पेमेन्ट दानखांनायनि उनाव नोंथांमोनहा मोनसे एक्न'लेजमेन्ट मोनगोन बे एक्न'लेजमेन्टखौ नोंथांमोनहा डाउनलड खालामनानै लानो हागोन आरो बेनिफ्राय नोंथांमोना बे फाइनालि साबमिट जाखांनायनि उनाव आफ्टार 30 मिनिट्स नोंथांमोना बेनि उनावनो इमेलाव पेन कार्ड नोंथांमोनहा पेन कार्डखौ मोननो हागोन बिनिफ्राय नोंथांमोनहा पस्ट अफिसाव आफ्टार 1 उइक एबा नङाबा नोंथांमोना 1 मान्थ बेनि गेजेराव नोंथांमोना पस्टनि गेजेरजों पेन कार्डखौ गोदानै नोंथांमोना मोननो हानाय जायो अब्ला लोगोफोर नोंथांमोना निस्सय बुजिनानै मोनदों एसेब्लाबो नोंथांमोना ट्राइ खालामनो हागोन आरो बेनि स्टेपआ इजि स्टेप बेनिखायनो नोंथांमोना 100% नोंथांमोना दिन्थिनो हायाखैब्लाबो नोंथांमोना निस्सय बुजिदों आरो हागोन होननानै आं आसा खालामबाय